बे समाव नुनो मोनदों बिटिआर सरकारा जिहेतु बेबायदि सरकारा बेबायदि आसलते खुंनायखौ जों खोब खमैनो नुयो किन्तु बिटिआर सरकारा दिनै मोनसे मोजां मोनसे हाबाफारि लादों जाय हाबाफारिनि गेजेरजों लाइमोन सेंग्राफोरनि जितु फिजिकेल बे फिजिकेलखौ मोजां लाखिनो आरो बिथांमोननि जितु गेलेनायनि हाबाफारिजोंबो माखासे साख्रि मोननो थाङो बेबायदि बेलायावहाय जे बिटिआर सरकारनि हाबाफारि बे बिटिआर सरकारनि हाबाफारिया खोब बाख्नायजाथाव दा बे समावहाय नोंथाङा मा बुङो साबायखर आं गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम जिहेतु गाबोनहाय बिमा लोक्षी देवीनि फुजा जागोन बे लोक्षी फुजानि समाव दुलाराय बुहुमनि सुबुंफोरनो आंनि धोरोमनिफ्राय बड'लेण्ड ओनसोलनि बड'लेण्ड सरकारनि धोरोमनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय बाख्नायनांगोन दिनैनि समाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा दुलाराय बड'लेण्डजों लोगोसे सा सानजा भारताव थानाय 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि गेजेराव फुटबल गेलेनायजों लोगोसे बायदि बायदि गेलेनायनि सायाव मोनसे गोख्रों थासारि सोरजिनो थाखाय गिबि खेबनि थाखाय खुंलानाय इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लिग 2022 मायथाइनिफ्राय जागायनो गोनां बे जोंनि ओनसोलनि थाखाय जायनाखि फुटबलनि बादायनाय बे बादायनाया जोंनि मोनसे जारिमिनारि आगान आरो बे जारिमिनारि आगानाव जोंनि आखायाव दा बे बुब्लिसिम 6 शिड्युल काउन्सिलनि गेलेगिरिफ्रा डेलिगेसनफ्रा इतिमध्ये सफैबाय जों बिथांमोनखौ मैया बरायबाय आरो दिनै फुङाव बरायबाय आसा खालामो बिथांमोना गावसोरनि हानजानिफ्राय फैनाय एबा काउन्सिलनिफ्राय फैनाय गेलेगिरिफ्रा जोंनि सा सानजा ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव मोजां गोग्गो गोख्रों आरो मोनसे गोजोंगाथिनि फुटबल जोनाय दिन्थिनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव बिथांमोना जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि सुबुंफोरनि गेजेराव जे मोनसे लोगो मोनलायनाय हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ मदद होदों बेनि थाखाय थेंक इउ नोंथां बुंनाय बायदि फुटबल गेलेनायनि गेजेरजों एबा गेलेनाय आयदानि गेजेरजों दिनैनि समाव जों गाव गावखौनो मोनसे राफोद जिउ दानो हानायनि मोनसे खाबु फैयो बे नोजोरखौ लानानै मानिनां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय जों मोनसे जारिमिनारि मोनसे ISPL जों 2022 मायथाइनि जों बे हाबाफारिखौ जों लादों बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामो जाखांफु सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि ओनसोलनिफ्राय फुटबल गेलेनायनि बायदि रोखोमनि आदब खायदा आरो आब्रुथिनि गेजेरजों जे गावनि प्रफेशनेल स्पर्ट्स पार्सन जानायनि गेजेरजोंबो जिउ दानो हायो जों बिदिनो मोनसे बिदिन्थि होनो जों सिगांदों दिनैनि समाव सासे स्पर्ट्स पार्सनफ्रा मा गुन थानांगौ जुदियोब्ला बिथांमोना गावनि गेलेनायनि गेजेरजों मोनो किन्तु नैबे राजुहा बाबै मोनसे थुलुंगाखांथाव बे हाबाफारिनि गेजेरजों फैगौ समाव जों जाहाथे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जों मोजां गेलेगिरि जों दिहुननो हायो सा सानजा भारतनिफ्राय जों मोजां गेलेगिरि जों दिहुननानै दुलाराय बुहुमनि गेजेराव साफा रोंगौसार जों फुटबलार स्पर्ट्स पार्सन जों खालामनो हायो बे थांखिजोंनो जोंनि सरकारा बे ISPL हाबाफारिखौ जों खुंदों आरो बे ISPL-नि हाबाफारिया गाबोन जागायगोन 9 अक्ट'बराव आरो 23 अक्ट'बराव बेनि क्लजिं सेरेमनि जागोन क्लजिं सेरेमनि आरो अपेनिं सेरेमनिनि थाखाय गासै हाबाफारिया जोंना थाग थियारि जाबाय जों आसा खालामो बे मोनफ्रोमबो ISPL-नि गेलेनायनि जानाखि थासारि बे थासारियाव जोंनि ओनसोलनि दुलाराय रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै जोंनि बे दैदेननाय खुंनायखौ बिथांमोना मदद होगोन आरो बेनि गेजेरजों मोनसे मेसेज जोङो दिन्थिनो नागिरदों जिहेतु जोंनि सरकारा रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव गुबुन हारि माहारिनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथि अनलायनाय थांखिजों जिहेतु जों दा आथिखालाव जों रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज होदों जोंनि सरकारा बिटिआर सरकारा अकल गेलेनायनि सायावल' गोसो होआखै बिटिआर सरकारा गोग्गो सोलोंथाइ गोग्गो समाज रांखान्थियारि जौगानाय समाजखान्थियारि जौगानाय मोनफ्रोमबो दिगा फारसे मोजां थांखि हाबाफारि लानानै जों दावगादों थिग बेबायदिनो दिनैनि समाव बे ISPL-आबो बिनिनो मोनसे बाहागो होनना जों सानो जों बेखायनो खावलायगोन दिनैनि समाव डिमाकुसि बे मिनि स्टेडियामनिफ्राय दुलाराय रायजो राजाफ्रा ISPL-खौ नायनो थाखाय लैहोर फै आरो BTC सरकार एबा सरकारा खुंनाय हाबाफारिफोराव नोंथांमोना मदद हो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जोंनि गेलेनायनि थासारि जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव अनलायनायनि थासारि जोंनि समाजनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव गोथौ फोथायलायनाया मोनसे गोख्रों महर मोनगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो दा बे समावहाय नुनो मोनदों जिथुनिखि गामिनिफ्राय जानो गोनां बेयावहाय मोनसे मुल मन्त्र लिरदों बे मुल मन्त्रनि गेजेरजों मा होननानै बुंनो सानदों नोंथाङा जिहेतु जिरिथाय आरो खौसेथि थांखि होनना बेयाव जोंनि खुंफुं आफाद आरो बिटिआर सरकारा
इतिमध्ये जोङो मथ' दिहुनदों जोलुरा जोंनि जिरिथाय खौसेथिया जोंनि थांखि गुबैयै जों बुंनो थाङोब्ला सा सानजा भारतनि गेजेराव बर' हारियाबो मोनसे इन्डिजिनियास हारि बर' माहारिनिफ्राय जाखिनि दिनैनि समाव जोंनि गेजेराव स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल जायखिनि जोंनाव फुटबलारफोर दङ जों बेफोरखौ नोजोर होयोबा जों नुनो मोनगोन बर' माहारिया फुटबलनि फारसे इन्डिजिनियास माहारि हिसाबै फुटबलनि फारसे जोंहा उन जानानै थायाखै जोंनि गेजेराव दिनै नेशनेल प्लेयार ISL गेलेनो हानाय गोबां जोंनाव प्लेयार दंसै गोबां सुबुं दंसै जों बिथांमोननि नोजोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जोंनि माहारिनि गेजेराव इयुन जोलैखौ जों फुटबलनि फारसे बा गेलेनाय फारसे जों मोनसे नोजोर बोनो थाखाय जोङो बुंदों जोलुरा जोंनि जिरिथाय जाय जिरिथाया जोंनि समाजनि फुंखा जाय जिरिथाया जोंनि बोहैबोनाय दाहार बायदि जोंनि आजै आजौमोननि बिथांमोननि गेलेनाय मोनसे थासारिखौ जों फोगोमहोनो थाखाय जों जिरिथाय बुंदों खौसेथिया जोंनि थांखि सा सानजा भारताव थानाय गुबुन गुबुन सिख सिडुलफोरनि बांसिन खुंथायगिरिफ्रा बा बांसिन थागिबिफ्रा इन्डिजिनियास एबा जोंनि बर' माहारिजों सोमोन्दो गोनां फोलेरनि सुबुंफोर जायनि थाखाय जों दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय जोंनि सरकारा जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्रा लुबैबाय थायो बे थांखिखौ जों सिगाङाव दोननानै जोलुरा जोंनि जिरिथाय खौसेथिया जोंनि मोन्थोर जोंनि थांखि हिसाबै जोङो ISPL जों मथ' बानायदों बे मथ'नि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन समाजनि गेजेराव गुबुन गुबुन सुबुंफोरनि गेजेराव जोंनि साननाय जोंनि हनाय जोंनि मावनाय दांनायखौ जों मोनसे गोख्रों गोजोरथाय गोजोंगाथि खालामनो थाखाय जों थांखि लादों बेखायनो आसा खालामो इन्टार सिक्स शिड्युल प्रिमियार लिगआ जोंनि माहारिनि जोंनि ओनसोलनि मोनसे गोग्गों रेगा आरो बे रेगानि गेजेरजों जों जारिमिन सोरजिनो जों नाजानांगोन फैगौ समाव मानोना जोंनि ओनसोला सिगां समाव जि थासारियाव दंमोन दिनै बिनिनो मोनसे गुस्लाथाय महराव आगान होबाय जायनि थाखाय दिनै इन्टारनेशनेल लेभेल नङाबाबो बे सा सानजा ओनसोलनि गेजेराव सिक्स शिड्युलफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो क'अर्डिनेसन जों बिल्डआप खालामनो थाखाय जों नाजादों बेखायनो दिनै जोंनि बे इन्टार प्रिमियार सिक्स शिड्युल जायनाखि इभेन्ट बे इभेन्टआव इतिमध्ये सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय 9 सिक्स शिड्युलफ्रा दिनै बाहागो लानो सिगांबोबाय आरो बिथांमोना जोंनि गेजेराव सफैबाय थैंक यू खोनाबाय दिनै जिहेतुनिखि मूल मन्त्र बे मूल मन्त्रखौ माने फुटबला जोंनि जिरिथाय आरो खौसेथिया जोंनि थांखि बे मूल मन्त्रखौ लानानै दिनै नैबे डिमाकुसिनि जितु मिनि स्टेडियाम बे मिनि स्टेडियामाव बिटिआर सरकारनि जितु माने ISPL जितु गेलेनाय हाबाफारि बे गेलेनाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों दा बेयावहाय जों बुंनांगोन थारैनो प्रमद बर' सरकारनि जितुनिखि सोलायथाय लाबोनाय बे सोलायथाय लाबोनाया थारैनो लाइमोनफोरनियाव गोहोम गोग्लैगोन ना बे मोनसे गेदेर सोंलु आरो बेबायदिनो गेलेनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ दावगाहोनो हानायनि जे थांखि बे थांखिया जाफुंगोन ना बे मोनसे सोंलु आरो बियो थारैनो बेखौ समाजआ बुंसिगोन निउस 24